Hello friends, welcome back to my channel. I should produce channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायबा हरनाय थाबाय दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय जोंहा फिसाला दिनै न' लिरना दिन्थिगोन नोंथांमोननि सेरावहाय नायदो नोंथांमोना दै नायलांबाय था नोंथांमोना जोबजासिम थिग दं जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना गोख्रैनो साबस्क्राइब खालामनानै ला हादोना बाबा हादों नामा सिलि जानो सिलिसो जागोन न' लिरनायनि दिनै मा जागोन बाबा मा जागोन फिथा फिथा बायनानै जागोन सोरजों थांगोन फिथा बायनोलाय आब'जों मा फिथा जागोन मा फिथा आइसक्रिमसो आरो बेलेग जाया दा जागोन हादोना मेङाखै मेंदोना मेङाखै मेंदो नामा मामाखौ मदद खालामो ना आइखौ मेंदो नामा मामाखौ मदद खालामो ना आइखौ हेल्प खालामदो ना बाबा आइखौ हेल्प खालामदो मावनो हाया ने आइया नोंसा मामाया न' लिरना लिरा लिरो ना ओंखायनो नोंबो लिरदो मा मिलायदो बाबा आरोलाय मा मिलायदो हा अ नों हारसिंनो मिलायनाय ना मामाया मिलायना होनाय नों मिलायनाय हायो माथो ना नोंबो बोखारलाय बाबा लागोर' दे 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 साथाखौ बोखारनो बोखारलाय औ बायदो बेखौ मोजां खालामना हो दे एसे बायदोथ' रे ए गावलांदोसो न मा लगायदो बेयाव हा लगायदो अ थासिगोन दे जाबाय मान जाब्रा होनाङा पेलान खालामदो बोरै मामानि चेनेलखौ बुंलाय
सेन्देलखौ साइकेल नांगोन सेन्देलखौ साइकेल खालामनांगोन साइकेल खालामना नांगौ चेनेल बा जोबोद मोजां लिरखादों नै बाबाया लिरदों बेखौ नै उसुंखौ जाबा दा जाबाबो जा साब साब बाबा फ्रेन्ड्स नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो जायफोरा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना गोख्रैनो साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों।